खुलुमबाय बयखौबो आंनि जे नार्जारि 22 इउटुब चेनेलाव भिडिअ बानायनो गोसो गैयामोन आं दिनैहाय, नाथाय मोनसे भिडिअखौ नुनानै आङो दिनैहाय बिराद दुखु मोनदों आरो एसे रागाबो जोंदों। मानो होनोबा मोनसे इउटुब चेनेलाव नुदों आङो, बिनि नामा आसोल बड'। बे आसोल बड'आ ओरैबायदि एसे बखिदों आरोना, जामदुवार पिकनिक स्पट होननानै बियो होदों गावनि इउटुब चेनेलाव, नाथाय बियो जामदुवारनि नङा, नाथाय बेखौनो जामदुवार होननानै बेखौ नङा जामदुवार पिकनिक स्पट होननानै हगारदों। बेखौथ' जामदुवार पिकनिक स्पट होना, बेखौथ' दायनिमारिसो होनो, संकसबो होनो बेखौ। जायखुनु जा जों दायनिमारि होनना बुङो आरोना। बैग्रि बागानबो दं नालाय, बैग्रिखौ जानो थाङो जोङो। दा नायलांबाय थादो। होमबा आसोलफोर सफैबायमोन, मा बुंनो बोरै मोनदों? बिराद गाज्रि। जोंनि दारागाव साथिंनि गाइसफोर एकदमबारे फैनानै लाबोयो, जामदुवार होननाय जायगायाव फैनानै लाबोया, एकदमबारे फैनानै मार फस्थायबाय आरो ना। मा बुंनो नै आथिं सुनो थांसै, एख' गैया फाग्लासो थै। बेफोर जायगायाव बेरायनो फैयो खाना जानो, थै इमान बास गंनै लाना फैदोंमोन नै ना आसोलफोर। लस बयथ' लस, बयथ' फस्थायबाय आं खिन्थु आथिंखौनो सुनसै। दैयाबो उल्थासो बोहैयो फाग्लासो। दा बिथाङा ओरैबायदि बखिबाय, बेखौनो जामदुवार पिकनिक स्पट होननानै बुंबाय बियो। दा बेथ' जामदुवारनि नङा, नाथाय बेयावबो बिराद मोजां जायगा, बे जायगायाबो बिराद मोजां, नाथाय बेखौ बियो बखिनो नाङामोन आरोना। बेबायदि बिराद दुखु मोनदों। मालायनि जायगाखौ बेबायदि बखिनो नाङा। बावनो जायै लोङै थांगासिनो दङ मानसिफोरा, हाजार बावनो बेरायफैयो, बावनो जाफैयो, बावनो लोंफैयो, नाथाय नोंनिसो जाद्रायासै आरोना बेबायदि बखिनाया। फैनाङा मानाङा, आरे नों जा खेबसे फैबाय मालायखौबो फैहोला नामा? आरे दस्रायाथ' फैनो गोसो जागोन ना, नायनो गोसो जागोन, बिसोरथ' फैनांगोन। जामदुवार, बेथ' जामदुवारनि नङा, आरो जामदुवारावथ' बिराद मोजां जायगा, बिनिफ्राय साबसिन, नाथाय बेबो बिराद मोजां जायगाखा। बेबायदि बखिनो नाङा आरोना, नोंनिया एसे दस्रा जाद्रायदों। बेबायदि बखिलाबायनो नाङा मालायनि जायगाखौ। आं बिराद दुखु मोनदों। दुखुजोंनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना। बेबायदि बखिनो नाङा। आरे नों फै दा फै, मानसिफ्राथ' फैनांगौना, माखासेफ्राथ' मेरला मानसि फैयो, बावनो बेरायफैयो। बेबोथ' मोनसे जायगा, बेबो बिराद मोजां जायगा। जोंबोथ' मोजां मोनो, जोंबोथ' थांलाबायबाय थायोना बेरायनो, जोंनाथ' खाथि। नाथाय नोंसोर गोबावजों खनसे फैनानै बोरै मोजां मोनाखै जाखो? मोजांथ' मोननांगौना। आं बेफोरबायदि बखिनाय नुफेराखैमोन, नाथाय बे भिडिअआवसो नुनाय जादों। एसे भुल जाबाय आरोना नोंथांनिया, मा होनबावनो। दैयाबो उल्थासो बोहैयो फाग्लासो। आरो नोंथ' दैखौबो उल्थासो बोहैयो होनना बुंदों। मालाबा दैया उल्था बोहैफेरदों? फायथो बोहैदों उल्था दैयालाय? जोंनो थांगासिनो मेरला। आंथ' खननैसो जाबाय नै, मानसिफोराथ' बिदि बुंफेराखै दैया उल्था बोहैयो होननानै, मालाबाबो खोनाफेराखै आरो नुफेराखैबो। जोंनो ना थांबाय थायो बेरायनो। बेबायदि दैखौबो आरो उल्थासो बोहैयो होनना बुंबावबाय नोङो। खम जारलालै नोंजोंबो, थोस मा जागोन नोंजोंबो आसोल। बेबायदि होननो नाङारा। माखासे मानसिफ्रा बिराद फैनो गोसो जाना दङ, बिसोरबो फैगोन ना। बिदि बखिलाबायनानै मालायनि जायगाखौ फैहोला नामा? बिसोरबो ना बेरायनो लुगैयो, आरो जोंबो ना मानसिफोरनि बेरायफैनायखौ नायनो लुबैयो। हाब जोंनि जायगायाव बेबायदि मानसि फैयो होननानै। बिराद मोजां नुयो, समायना नुयो जायगाया। नाथाय बेबायदि होननो नाङा आरोना, बदनाम जायो, बेबायदि बुंनो नाङा। मालाबाबो नुफेराखैमोन आङो, नाथाय आसोल बड' बे इउटुब चेनेलावसो नुनाय जादों। दा नोंथांमोना मा बुंनो सानदों? कमेन्टनि गेजेरजोंबो खिन्थाहरनो हागोन, नोंथांमोना माबायदि सानदों। जामदुवारावथ' दा हाबनायनि पारमिसन दंना गैया आं बेखौ बुंनो हाया। नाथाय जामदुवारा बिराद मोजां जायगा, आंबो थांखांबाय। आरो बेबोथ' बिराद मोजां जायगा, बेबायदि बखिनो नाङा आरोना। दुखु मोनो जायगानि एरियानि मानसिफोरा।
बेबायदि बखिनो नाङा। मेरला मानसि हाजार हाजार फैनांगौ दङ, फैगोन, बेरायफैगोन आरो बिनिफ्राय साबसिन जालांगोन ना उनावबो ना बेरायफैनो हागोन, बिनिफ्राय साबसिन जानो हागौ आरो जाखागोनबो बिनिफ्राय साबसिन। आं बेखौ बुंखायो डाइरेक्ट। नोंथाङाबो उनावहाय बेरायफैफिननो हागौ बावनो जायगायावनो। नोंथाङा जे बखिदों दैया उल्था बोहैयो, जायगाया मोजां नङा, बेखार फैबाय, लाब गैया, जोंनिजोंसो साबसिन होनना बुंबाय नोङो। नाथाय जोंनियावबोथ' मोजां ना, माखौ गाज्रि नुखो नोंलाय? नोंबो उनाव फैफिननांखागोन, फैखागोन खि फैखागोन नोङो। उनावथ' साबसिन जाखागोन बेनिफ्राय जायगाया, आं बेखौ बुंखायो डाइरेक्ट। जुमदारनि सिनारिफोरा माबायदि आं देखायगासिनो दङ, नायना ला नोङो माबायदि। आरो गुगोलावबो नायनो हागोन नोङो माबायदि, सार्च खालामनानै जुमदारनि सिनारिफोरा। थेवब्लाबो आं नोंनो देखायनोसै आरो एसे मोनथाम मोनब्रैसो सिनारिफोरा माबायदि। गुगोलावनो नायनो मोनखागोन नोङो, गुगोलावनो सार्च खालामना नायबानो नुखागोन।